पृथ्वीराज नारायण देव मेस आं खोनादों बिथांखौ नुबाय थायो आं सम निउसआ आं मोगथाङाव नुवाखै बिथाङा जाहैबाय खुब लाजिथावना बाथ्रा आं किसु बे दिनावहाय आं बिनि माखासे निउसफ्राव बाहागो लानायखौ नुनानै आं लाजिनो ओंखारदों थारमाने आं मानो लाजिदों खोथा जाहैबाय दिनै पृथ्वीराज नारायण देव मेसआ एक्चुअलि बियो बर'बो नङा बर'बो नङा खिन्थु गावहा बर' होननानै क्लेम खालामना लायो मोनसे सोरखौ मा रेसपेक्ट होनांगौ सोरजों माबायदि रायलायनांगौ मा खालामना रायलायनांगौ मा बुंब्ला मा जागोन बिनि आउटकामसा मा जागोन नों बेखौनो बे मिथिया जाय मानसिया मेनारानो गैया सयबथा होननाय गैया दिनै बे मानसिया इसिबां गिदिर जातिफोरनि इसु आन्दलनफोरनि इसु दिनै बेफोरखौ खोथाखौ लानानै नोङो मिडियायावहाय नोङो डिबेट खालामनो बे माबोरै सुबिदा मोनखो आंनि कुइसना बेसो आरो सोर होखो बेखौ सुबिदा आरो बेनि गोजौआव सोर दं सोर बाहायदों कनस्पिरेसि खालामदों ना बेखौ नोङो ट्रेप खालामदों बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै मानो हमनो हायाखै मानो बिसोरनि ट्रेपआवहाय जोंनि लिडारफ्रा बार बार गोग्लैदों आं बेखौ साननानै दिनै लाजिदों पृथ्वीराज नारायण देव मेस आं खोनादों बिथांखौ नुबाय थायो आं सम निउसआ आं मोगथाङाव नुवाखै बिथाङा जाहैबाय खुब लाजिथावना बाथ्रा आं किसु बे दिनावहाय आं बिनि माखासे निउसफ्राव बाहागो लानायखौ नुनानै आं लाजिनो ओंखारदों थारमाने आं मानो लाजिदों खोथा जाहैबाय दिनै पृथ्वीराज नारायण देव मेसआ एक्चुअलि बियो बर'बो नङा बर'बो नङा खिन्थु गावहा बर' होननानै क्लेम खालामना लायो मोनसे ग्राउन्डआव आरो पृथ्वीराज नारायण देव मेसखौ सोर मा बेकग्राउन्डनि मानसि बेखौ जोंनि बिटिसि हालामनि मानसिफ्रा रायजो राजा मिथिखायो खिन्थु मोनसे खोथा पृथ्वीराज नारायण देव मेसआ जाहैबाय नोङो इलेक्शन फैनाय समाव बे इलेक्शनखौ मोनसे गावनि पार्सनेल बेनिफिट प्रफिटनि थाखाय बियो इउटिलाइज खालामनो नागिरो जेरैहाय नों सिजन फैब्ला माइ गायनांगौ होननाय बायदि आरो सिजन फैब्ला माइ गायनांगौ माइ गायब्लासो नों फिथाइ मोनगोन पृथ्वीराज नारायण देव मेसआ जाहैबाय नों गाज्रि शब्द होनना बुङोब्ला दालालि दा बर'आव दालालि आरो थगायनानै जाग्रा बा सोरखौबा सुसिना जाग्रा बा माबा मोनसे नोङो नोंखाय महर दिन्थिफ्लानानै जाग्रा पृथ्वीराज नारायण देव मेसखौ आं बेबायदिसो आं नुदों दिनै सिगांनिफ्रायनो बेखौ माखासे राजनितिकफ्रा नोङो जायानाखि नोङो फ्रन्ट डर पलिसि बेक डर पलिसियाव बेखौ बाहायो गाज्रि मोनसे दाहान्दाव बेखौ बाहायनाया नुबोदों गेजेर गेजेर दा थिग पृथ्वीराज नारायण देव मेसआ जाय मानसिया खुनु स्टेबल नङा पलिटिकेलि नोङो स्टेटास पजिसन बेहा जेबो गैया समाज हिसाबै जाया नोङो खुनु पजिसन स्टेटास गैया ओनसोल हिसाबै इन्टेलेक्चुवेलि जोंनि बर' हालामाव जातिनिफ्राय लानानै जेसेबां नोङो मुभमेन्टनि सम बर'नि नोङो जारिमिननि सम नों मोनसेबो बिसयाव पृथ्वीराज नारायण देव मेसआ नांग्रेबनाय सायखंबो गैया बे मानसिया आं दिनै नुदों ससियेल मिडियायावहाय माखासे एसामिस चेनेलफ्रावबो बाहागो लानानै जोंनि जायफ्रा बिटिसिनि दैदेनगिरिफोर सरकाराव जाया दं इएम एमएलए बिथांमोनजों समान मोनसे टेबोलाव जिरायफानानै आङो डिबेट खालामनाय आं नुनो मोनदों आरो बिथांनि जे स्टेटमेन्ट होनाय बे स्टेटमेन्ट होनायफ्रा ओरैबायदि बिसाक्त जे मोनसे ओनसोल राजनितिक ओनसोल बिटिसि ओनसोल बायदिखौ दिनैहाय नोङो दुंहाव थासारि सोमजिनानै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय भुल बुजिलायनाय माबा मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय नैबेखौ सोमजिहोनो हालायनाय मोनसे स्टेटमेन्ट होनाय जों नुदों आं बेखायनो आं दाख्लैफोर मिडियायाव नायनानै आङो एसे दुखुसो मोनदों आं फंनैसो बाथ्रा खावलायनो सानगोन जे जाय पृथ्वीराज नारायण देव मेसआ बे बैसोखौ लानानै पजिसनखौ लानानै नलेजखौ लानानै स्टेटास बेकग्राउन्ड गासैखौबो मिथिखायो सोरबा प्रमद बर' बिथाङाबो मिथियो सोरबा हाग्रामा बिथाङाबो मिथियो सोरबा इएम रन्जित बिथाङाबो मिथियो सोरबा लरेन्स इस्लारि बिथाङाबो मिथियो दा जाय मानसिनि बेकग्राउन्डआनो नोङो एक्सेप्टेबल नङा मोनसे पजिसननि नङा बेबायदि मानसिजों माब्रै जोंनि सासे एमएलए नोङो टक श' जिरायखो माब्रै जोंनि सासे सरकारनि जोंनि इएमआ माब्रै टक श' जिरायखो आं बेखौ नुनानै दिनै लाजिदों आं बेखौ राजनितिक हिसाबै लांला दे हारि हिसाबै समाज हिसाबै सरकारि खुंथाय हिसाबै दिनै सासे सरकारनि रिप्रेजेन्टेटिभ माबोरै नोङो जाय मानसिया नों सरकारावबो गैया समाजाव मोजां स्टेटास गैया पजिसन गैया जेबो बिहा बेकग्राउन्ड मोजां गैया बेबायदि मानसिजों माबोरै टेबोलाव जिरायनानै डिबेट खालामखो मा बेखौ बुंनो नागिरदों नामा जोंनि बिटिआर ओनसोलाव
सरकाराव बा बिटिआरावहाय नों बे पृथ्वीराज नारायण देबमेस बायदिजों डिबेट खालामनो बेजों काउन्टार होनो बेजों बाथ्रा रायलायनो जोंनाव मानसि जोब्बाय नामा जोहोलावफोर जोब्बाय नामा जोंनाव सेंग्राफोर जोब्बाय नामा आच्छा लरेन्स इस्लारि सारा रन्जित बसुमतारी सारा बिथांमोननि जे सोलिबाय थानाय इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोआव पृथ्वीराज नारायण देबमेसजों दिनै टेबोलाव जिरायनानै बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनो दिनै इउपिपिएलआव दिनै मा रिसर्स पार्सननि दिनैहाय क्राइसिस जादों नामा स्पर्ट्स पार्सननि क्राइसिस जादों नामा इउपिपिएलआवथ' इसिबां गोरों गोरों जोहोलावफोर दं होनना बुंदों इसिबां गोरों गोरों सिख्लाफोर दं होनना बुंदों बिसोरखौ मा गराय गांसो हानो दोनदों नामा इउपिपिएल दोलोआ नों सासे जे लेभेलनि बे जोहोलावा बे लेभेलनि नोङो जोहोलावफोरखौ थुनो बेनो काफि बेजों डिबेट खालामनो आं बेखौसो बुंनो नागिरदों दिनैहाय बे मानसिया मा नोङो प्रिया बसुमतारी गावनायनि खोथाखौ बुंबाय इएम रन्जित बसुमतारी बिथांखौ बुंबाय आच्छा इएम रन्जित बसुमतारी बिथाङा जुदि प्रियाखौ गावनायाव जुदि बेनो जुदि खामानिमोनब्ला अब्ला बे इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ एनडिपिएस ग्रुपखौ नोङो आइबिनिफ्राय थांनानै हम डिपार्टमेन्टनिफ्राय थांनानै हाग्रानिफ्राय नोङो लाबोनानै सरकारनो लाबोना होनाय खामानिखौ पृथ्वीराज नारायण देबमेसआ मानो मावखो बै समाव दायनिगिरि नङामोन नामा बै समावबोथ' दायनिगिरिमोन दिनैसो नोङो इलेक्सन खाथियाव फैनानै दायनिगिरि नों साजायनानै नोङो खुगा बिसि बिसि नों बाथ्रा बुंदों सासे मेनारलेस सोरखौ मा रेसपेक्ट होनांगौ सोरजों माबायदि रायलायनांगौ मा गाराव रायलायनांगौ मा बुंब्ला मा जागोन बिनि आउटकामसा मा जागोन नों बेखौनो बे मिथिया जाय मानसिया मेनारानो गैया सयबथा होननाय गैया दिनै बे मानसिया इसिबां गिदिर जातिफोरनि इस्यु आन्दलनफोरनि इस्यु दिनै बेफोरखौ खोथाखौ लानानै नोङो मिडियाआवहाय नोङो डिबेट खालामनो बे माबोरै सुबिदा मोनखो आंनि कुइसना बेसो आरो सोर होखो बेखौ सुबिदा आरो बेनि गोजौआव सोर दं सोर बाहायदों कनस्पिरेसि खालामदों ना बेखौ नोङो ट्रेप खालामदों बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै मानो हमनो हायाखै मानो बिसोरनि ट्रेपआवहाय जोंनि लिडारफ्रा बार गोग्लैदों आं बेखौ साननानै दिनै लाजिदों जोंनि दैदेनगिरिफ्रा मा स्टेटास जोब्बाय नामा पजिशन जोब्बाय नामा दे बेबायदि सेंग्रानि नोङो बाथ्राखौ दिनै नोङो मिडियानि प्लेटफर्मआव नों बार नों थांनानै ट्रेप खालामनानै नोङो लाजि फोनांजानो बे जोंनि जातिनि थाखाय जोंनि मान सन्माननि खोथा दं जोंनि बर' हारिनि मान सन्माननि खोथा दं दिनैहाय जों दिनै लाजिदों आं सासे दिनै कंग्रेस हिसाबै नङा आं सासे बर' दिनै सासे लाइमोन हिसाबै आं लाजिदों जे जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि एमएलए इएमफ्रा बेबायदि नोङो जेबो बेकग्राउन्ड गैयै मानसिजों दिनै डिबेटआवहाय बाथ्रा बुंनानै इसिबां हब्रा बुंजानाय जों बेखौ नुनानै जों दिनै लाजिदों बे जानो नाङा नों मानो थांनांगौ डिबेटआव आंखौ नै सप्तानैसो जाबाय एसामिसनि निउस चेनेल आंखौहाय फन खालामबाय थादों आंजों टक श' लानो आंजों माबा खालामनो लानो आं रेसपन्स होआखै गासिबो एसामिस निउस चेनेल स्टेटनि नोङो केबल निउस चेनेल नों लिंला दे नों बाहाय जिरायहैनांगौ उइदाउट एनि रिसार्च उइदाउट एनि स्टाडिज मानो खालामदों बेखौ पृथ्वीराज नारायण देबमेसआ बे मावजिया जेरैहाय नों दाउसा फिसाखौ बालाबारियाव लांनानै माफा जाहैयो बिसोर पृथ्वीराज नारायण देबमेसआ दिनै इलेक्सननि सम फैदों नालाय नांगौ बेनो पार्सनेल राइभेल जानो नागिरदों दिनै सोरबा बेक्तिगत सोरबा सासे इएमजों पार्सनेल राइभेल जानो नागिरदों दिनै जोंनि बेक्तिगत सोरबा सासे सरकारनि एमएलएजों बेखौ मानो जानो होनो सुबिदा होदों बे पार्सनेल लानानै दिनै थाइसे थाइनै फैयो खोमा बेखौ खुगा बन्द खालामनो दिनै माबा मोनसे पलिसि लायो खोमा दाथ' गावनि पकेटआ माबा मोनसे गावनि साननाया जाफुंगोन बेयो कमप्लिटलि आं सानो पार्सनेल गावनि गाज्रि मटिभ्सखौ लानानैसो बे मानसिया दिनै गेम गेलेबाय थादों बेवहाय जोंनि सरकारनि मानसिफ्रा बाहाय ट्रेप जायैया मोजां आरो जोंनि मान सन्मानखौ बासायब्ला मोजां आं बेखौसो बुंगोन दिनैहाय